दाबो वेटिंआनो दाबो रायज्लायखाङाखै खर' सर' साख्लिजोब्बाय आइदै गिदिंबायबो खर'आ ओंखाम संनो जाबाय सिखारदो ओंखाम आनै नोङो सं दिनैखिनिखौ आं दिनै संनो हानाय नङा मा होनदों नोङो आं ओंखाम संनांगौ हा नोंहालाय दिनै मा जाखो आनै आंबो नोंसोरबायदि मानसिसो सानफ्रोमबो आंनि देहाफोरा मोजां थाबाय थागोन नामा आंनि जिउआ मा लहानि नामा मालाबा लोमजागोनबो मालाबा खर'बो सागोन दिनै आं हानाय नङा खर' सादों हामगोन दे हामगोन मुलि लाबोनाय दंखायो र' आं लायनि जाया आङो मुलिखौलाय मानो जाया मुलि जायाबालाय बोरै हामनो र' लाबोनि आङो आनै आंना दिनै मुलि जाबाबो हामनाय नङा आं मिथिगौ प्लिज ना अननानै आनै दिनैखिनिखौ नोङो संदो हायाबाबो आं दिनै संनो गोसोबो गैखाया आरो खर'आबो आंना दिनै हामखानाय नङा आं मिथिगौ गोसथोनायफोरजोंसो नांलायदो नामाथाय ना गारजादोंसो गोसथोनायजों दे जागोन दे संगोन दे थेवब्लाबो मुलिया जा मुलि जाबालाय अबाव हामनोलै आनै नों बुजिया दे आंनि खर' सानायखौ थांदो नों ओंखाम संहैदो हा मानो बुजिया जानो खर' सानायखौलाय हामगोन ना मुलि जाबानो हामगोन र' लायनि आं मा होनना खिन्थानो आनै आंनि बेसे टेनसनाव दङ बेसे दुखुआव दं ओमफ्राय राहुलानो आंखौ टेनसन होगासिनो आनै आं बिदियाव बोरै ओंखाम संनो बोरै ओंख्रि संनो राहुल नों दाबो वेटिं खेबसेथ' रिप्लाय हर आंनो मेसेजबो हरदों मेसेजखौबो नायाखै नोंखौ बेफोरबायदि सानाखैमोन आङो बापरे 1 घन्टा रायज्लायबायलै साला बिसोर सानैया दिनै बिहामजो बिखुनजोआनो जालायाखै दानिफ्रायनो बेफोरबायदि इमान रायज्लायनांगौ जाबायना आंहासो दा लाइमोनजों बेसेबा रायजागोन माबा सानना दं दा लाइमोना मेसेजबो हरदों रिप्लायबो हरनो हायाखै बेफोरबायदि मेसेज रिप्लाय हरनायखौ नुबाथाय आइयाथ' फुरा सोक जाखागोन बेनिखायनो जेबो रिप्लायखौनो हराखैमोन आं हरनिसिर' दा फन बै दालिमखौबो आं ओरैबायदि रागा जोंदों खोब आंनि हिनजाव जानो मोनगोन सानदों खोना नोंसो हायथु गालि लावदुम नोंखौ लाबोगोनबा आं साइस गैया गावखौनो खोब साइस मोजां सानना लायो खोना मा जाबावगोन आरो बिसोरजोंबो आइयानो आरो आइना गावगायनाया मबाइलानो दंखायो गावगायनि मबाइलजों खालामना आंनि मबाइलजों मानो रायज्लायनांगौ जाखो एसेबां गोबाव एसेबां जुदि रायज्लायनो मोजां मोनदोंबा गावसोरा खालामलायना गावनि मबाइलफोरजों लाइमोननो फन हरनोसै र' बेसेबा टेनसनावसो दं खोनालै दा बे माबा सानना दं दा बियो आंखौ थगायसुला थकेबासो सानबाय दं खोना आंखौ मानो बेफोरबायदि खालामखो फन सोरनि फन राहुला फन हरदों आंनो हेलौ राहुल मा सोरजों एसेबां बिजि दंमोन नोंहा सोरजों एसेबां वेटिं दंमोन खिन्था नोङो आं नोंखौ एसेबां बार फन खालामदों 100 बारनिबो बारदों नाथाय नोङो आंखौ मानो बेफोरबायदि खालामदों खेबसेबो मानो हरफिनाखै आंखौ फन खालामदो होनना मिथिखादोंआनो नोङो नाथाय नोङो मिथिनाबो आंनो हरफिनाखै आंनि अनगा नोंहा गुबुन गोसथोनाय दङ न' आं मिथिबाय दिनै सोर नोंनिया गोसथोनाया सोरो अबेनि साला सासेयाथ' थगायबाय नोंबो आंखौ बेफोरबायदि खालामनो नागिरदों मानो आंसो थगायजाबाय थायो लाइमोन नोङो गोरोन्थि बुजिदों मिथिगौना आइया गावनि लोगोजों रायज्लायबाय दङमोन नोङो थगायाखैलै आंहालाय सोर सिख्ला मोजां मोननाय थानो आइया रायज्लायदोंमोन गावनि लोगोजों माबा आंनियाव फैसा दङना आइनाव गैया मबाइलाव आइनिया रिसार्ज जोबना होदों नोङो थगायमाराखैथ' थगायाखैलै सना नों कसम होनना बुंनाय कसम थगायाखै नों आंखौ एसेबो फोथायमारा आरो फोथायो मानो फोथाया जानो गावनिख्रुइबो आं नोंखौसो बांद्राय फोथायसिनो थेवब्लाबो आरो गिनाय मोनदोंमोन आरोहाय बेफोरबायदि जाफेराखैमोन ना सानसेबो दे मालाबाफोर जुदि बेफोरबायदि जाबावोबा नों सानखादो आइया लोगोफोरजों बा गावनि बिनानाव बिब'फोरजों रायज्लायदों होननानै नोङो सानना लाखादो दिनैनिफ्राय मिथिगौना आरो नोंथ' मिथिखागौआनो आइया सोरजोंबा रायज्लायबाय थाबाथाय सोरनिबा फन फैबाबो बा सोरबा मेसेज हरबाबो आङो रावनोबो रिप्लायबो हरा आरो माबायाबो
माने आं रावनोबो हरा आरोना लागिबा उनाव हरो रायज्लायखांबाथाय नोङो आरो दसेनो मा सानलाबायो दसे नङा 1 घन्टा जाबाय मिथिगौ ना नों जाया रायज्लायनायनि सिगां नोंथ' आंनो खेबसे मेसेज हरनांगौ ना माने आं आइजों थानायावनो मादैनि फन फैना होदोंना ओमफ्राय आं बिदियाव आरो अबाव फोथायलै सना फोथाय आंनो ना नोंनि अनगा रावखौबो नांखाया कसम फोथायबाय दे होमबा दोनथ' आङो ओंखाम संहैनि नोंनि टेनसनावनो जेबो खामानि मावाखैमोन आं खर' साख्लिजोबदोंमोन आनैखौसो ओंखाम संनो होदोंमोन आं दासो खर'खौ एसे मोजां मोनबाय नोंजों रायज्लायनो मोननायखाय संहैनोसै र' दे थां सङै थां जेबो टेनसन लानाङा नोङो सना मिथिगौ ना जागोन दे लाया दे बेखौनो मा सानलाबायदोंमोन आङो आनै ओंखाम संखांबाय नामा आंना खर' सानाया हामबाय र' आङो संहैनोसै आइदै माथो आइयाबो दाबो सफैला आफायाबो सफैला लोमजानाया आरो बांद्रायसो जाबाय आंनिया माला सफैयो आइया दा फनखौबो लाङासै आइया नङाबालाय फन खालामनो हागौमोन आरो आफायाबो माथो दाबो फैयाखै सोरनि फन हेलौ सोरो हेलौ आइजोमोना आङो आफा सोरनि नाम्बार बिलाय आंनि लोगोनि आइ माबा दिनै आं थांथ'वा दे दानो गोबाव जाना थांगोन ओंखाम जागोन बेयाव ओंखाम जाना फैगोन आफा आं लोमजादों ओमफ्राय आइया मुलि लायनो थांदोंमोन दाबो सफैयाखै मा लोमजादों मा जानानै लोमजाखो नोंहालाय हामगोन दे हामगोन मिन्थिया आरो हामगोन ना हामा बिराद सानाय मोनदों खर'खौ गुदुंथार जादों दे हामगोन दे जेबो नङा खर'आलाय माथो साखायो नोंनिया मालाबा मालाबा हामगोन दे आरो आइया मुलि लाबोबाथाय जाबानो जाबाय बास हामगोन दे दोनथ' आं दायो थांगोन दे दानो थांथ'वा जागोन दे आफाया थाब फैनांगौ गोबावजोंसो फैगोन बुंबावदो आंखौ लोमजादों होनना मिन्थिनाबो आइया मुलिखौ लायनो थांनायखायसो नङाबा मा जागौमोन देनाय आफायाबो फैखानाय नंखायामोन दानो लोमजादों होनबाबो फैखाया बियो नंमारगौ दे बिफाफोरनिफ्राय बिमाफोरा अनसिनो जमुना आइ खर'खौ एसे मोजां मोनबायना आंनाबो गोबाव जाबायलै फैनायावनो लेट जाबोबाय गारिखौनो मोनाखैमोन आं आयै हामाखै आंना खर' सानाया बांद्रायसो सासिनबाय मुलिखौ जाबाथाय हामगोन दे आइ हामगोन नोंथ' दहाय फुङावबो ओंखाम जायाखै जेबोआनो जायाखै खालि उदैयाव आरो मुलिबो जाथावा र' आङो ओंखाम एसे सिग्लिना लाबोनि नोंनि थाखाय दे अब्लालाय लाबो आयै एसे आंबो मुलिखौ जाना होनोसै हामगोन खोना ओमफ्राय नोंसा आफाया दाबो मोनफैयाखै नामा आफाया लोगो लानायाव ओंखाम जाना फैगोन दानो फैथ'वानो नोंनि लोमजानायखौ खिन्थानो हायामोन नोङो नोंनि लोमजानायखौ मोनथिबाथाय फैगौमोन खोना थाब ओंखामखौ जाखांनाय लोगो लोगो बुंदोंमोनलै आयै माने दानो फैथ'वानो मानो फैया बेलाय दानो र' आं फन खालामनि गथ'आ लोमजादों बियो थाब फैनांगौ होननानै गियान गैया होमबा मोनथिनानैबो बेफोरबायदि सोरबा र' आङो नोंनि थाखाय ओंखाम सिग्लिना लाबोग्रोनि बेनि उनाव मुलिखौ जाबाथाय एसे हामगोन खोना दे मोजां मोनगोन खोना थेवब्लाबो आरो गिनायबो मोनखाङो नोंसा आफाया फैनांगौ न'आव गथ' सासे लोमजादों मा एसेबो गियान गैया नामा बिहा र' दे थाथ' दे आइ आं लाबोनि थानो हायिबायसो सादों नामा सानायालाय दहायनिख्रुइबो बांद्रायसो सादों आयै थां आयै होमबालाय ओंखामखौ सिग्लिना लाबोग्रोदो हामगोन दे मुलि जाबाथाय हामगोन र' लायनि र' आं ओंखामखौ आइया मा एसे मोजां मार आंखौ जुदि आइया बेफोरबायदिनो अराय सम अनबाय थायोमोनबा आं बेसेबां मोजां मोनगौमोन मा एसे अनमारो आइया गदायबाबो आंखौ आंनि बागै एसेबां सानखायो जाबायबा उम्बिके आगै थुदो आदा जाबाय दे बाजैखौ खेबसे फन खालाम जोंफोर थांगासिनो होननानै माथो दिनै फनखौनो खेबसेबो खालामनाय नुवाखै आं दे खालाम र' सोलाबाखैना दिनै आंबो हेलौ मा फैबायना फैयाखै नोंसोरो मैनाथि जोंफोर थांगासिनो माने ओंखारबाय थांनो थांथ'वाखै नै थांनो नागिरदों गारियाव गाखोनोसै नोंलाय माथो खालामदों आंबो दुगैदोंमोन र' नै दासो सोलाबदों आंबो सोलाबथाराखैमोन दे थांगासिनो जोंफोरो बाजै रेडि जाना थादोसो जोंफोर दानो मोनहैगोन जागोन दे जागोन दे अब्लालाय दोनथ'नोसै ना जागोन दे थुदो दानिया आदा थौ बाजैनि बिबिया खम गाबगोन ना दिनै गाबगोन खोनाथ' आरो दिनैनिफ्राय हारसिं जासिगोन नालाय दरसिसि लांदांदां मोनसिगोन आरो आबैया रावबोबो गैया
उनाव जोंहानो फैना थाफैबा थाफैदो दे बुरि मानसि हारसिंसो माथो जानोखाय थाफैजायो जेबो नङा दा गावगायासो फैयोना फैयाथाय मोनथियाथ' सोरबा सोरबि आरो गावनि न'खौ नागारनाबो फैयाना मालायनि न'फोराव थाफैनो मोजां मोना औ बेबो नंगौ थेवब्लाबो फैबा फैथोसो दे नङा दा बुरि मानसि औ दे थुदो थांसै गोबाव जागोन हाबफैनांगौ औ अनजालु मोना फैबायानो आबै अनजालु मोना फैबायानो ए दे अब्लालाय दख'नाफोरा गानदो आरो औ गानखानोसै ओमफ्राय नोङो साहाफोरखौ रेडि खालामना दोनदोंना आबै औ साहायालाय मा फैबा फुदुंना होनोसै दे आं दख'ना गानसै होमबा आबै आंनि सनाखौ सोना होदोंना नोङो औ होदों दे बै बेगनि गेजेरावदि फिसा सिन थाया होमबा बेयाव सोना होदों आं दिहुननाङा नोङो मोनथिबायना दा दिहुनथ'नाङा हाबा खालि गानबानो जाबाय जागोन दे आबै जिखिजाया आं गासैखौबो सोना होदों दे लो आसान सना माबा आसाना गेरेन्टि होनायखौ सोना होदों दे आं साबोनफोरखौसो लादोंना लायाखै नोङो सोना औ साबोनफोरखौ सोदों दे आबै ओमफ्राय आयना खानजं बेफोरखौबो गासैखौबो ओमफ्राय सेन्देलबो दख'नाखौलाय खैखानसो लाखो दख'नायाथ' आंना बारा गैखाया गांब्रै नामा लादो आबै दे गांब्रैयानो जाथ'गोन दे उनाव मालाय आबौ अनजालुआ बायना होगोन अग्रं दख'ना लादोंना लायाखै ओमफ्राय दुगैबा नांगोन ना अग्रं दख'नाखौ लादों आबै गांथाम लादों दे अब्लालाय जाथ'गोन दे उनाव हैगोन दे आङो मालाबा थांबाथाय खबर लानो थांबाथाय दानिया नोङो दख'ना गानहैदो गोबाव जागोन नङाबा मोनफैसिगोनानो बिसोरो फैबायानोबा औ आबै फैबाय दख'नाखौ गानहैसै होमबा थां आबै थां आयु आंनि लोक्षि आबै नों दिनै आंखौ गानना थांमारसिगोन आं दिननिफ्राय हारसिं जासिगोन बेथो हाबा हराबाबो जाया ओजों थांनानै मोजाङै रायजो जाहैबानो जाबाय साननैसो हारसिं थानो सुखुनायानो नङा आङो लांदां हास्रिसि मोनगोन बिनि सिगाङाव गाबनाबो दिन्थिनो हायाहाय दानो हाबा जाया थाङा बेफोरबायदिसो बुंगोन हाबा जानांगौ आबै मानो हाबा जानाङा जानांगौ